खुलुमबाय बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बेलासिनि मोननैसो रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि बेलासिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं हादरगिरि श्रीमती द्रौपदी मुर्मुआ अर्जुन बान्था गथायदों। मख'नो गोनांदि हादरगिरि श्रीमती द्रौपदी मुर्मुआ चेस गेलेनायाव जाफुंसार जानो हानाय आर प्राग्नान्दनो अर्जुन बान्थाखौ गथायदों। मिथिनो मोननाय बादिब्ला आर प्राग्नान्दआ 42 चेस अलिम्पियाड 2022 बादायलायनायाव तामानि मेडेल आरो फिड अनलाइन अलिम्पियाड 2020 बादायलायनायाव सनानि मेडेल देरहानो हादोंमोन होनना फोरमायदों। नाथाय गेलेनायाव जाफुंसारनो हानाय आर प्राग्नान्दनो हादरगिरि श्रीमती द्रौपदी मुर्मु बिथाङा बे बान्थाखौ गावनि आखाइजों गथायो। नैथि रादाबाव दं पस्ट ग्रेजुएट फरायनाय फरायसाफोरनि थाखाय मोजां खौरां। आसाम सरकारा मोनसे थांखि लादों। मख'नो गोनांदि जायफोर पस्ट ग्रेजुएट फरायफुबाय थानाय फरायसाफोरनो दानफ्रोमबो एकाउन्टआव 1000 रांखौ सोनानै होनाय जागोन होनना मैया आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायनानै होदों। थामथि रादाबाव दं क'क्राझार आर.एन.बि हस्पिटाल आरो बिटिआरनि सिङाव देहा फाहामथाय बिफानाव हाबा मावग्राफोरनि थाखाय गिलुबालु रादाब। मिथिनो मोननाय बादिब्ला दिनै बिटिआरनि हेल्थ सार्भिस डाइरेक्टर डक्टर उमेश फानसुआ सावस्रि सिबिथाय होनायनि सायाव गोनांथार बाथ्राखौ खौरांगिरि मेल खुंनानै फोरमायदों। मिथिनो मोननाय बादिब्ला क'क्राझारनि आर.एन.बि सिभिल हस्पिटालजों लोगोसे बिटिआरनि मोनफ्रोमबो जिल्लायाव देहा फाहामगिरिफोरा बेरामिनिफ्राय रां लायोब्ला एबा आयेन बेरेखा खामानि मावब्ला बेनि सायाव गोख्रों आयेनारि राहा लानाय जागोन होनना डक्टर उमेश फानसुआ फोरमायदों। ब्रैथि रादाबाव दं बरपेटायाव सासे बांलादेशी हमनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला दिनै पुलिसफोरा बरपेटायाव सासे मगलेश आली मुंनि बांलादेशी सुबुंखौ बिसा लानानै सोनाब बेंगलनि कचबिहारनि राजमेलायाव थांनो थियारि जानानै बरपेटानि देब्रादि गामियाव थाद'नाय समावनो पुलिसफोरा हमनो मोन्दों। बाथि रादाबाव दं मैया बेलासि समाव त्रिपुरायाव बिजेपि आरो सिपिआइएमनि गेजेराव नांज्लायनाय आरो बुलायनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला सिपिआइएमनि मावथि साइद आली मुंनि सासे सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों। बे सिपिआइएमनि मावथि साइद आलीनि बैसोआ 65 बोसोर बैसोनिमोन। बेनि अनगायैबो मोन्नैबो हानजानि मावथिफ्रा गोबां जखम जादों। दिनैनि बेलासिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनियानोमोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनाबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।